खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी गसाइगावनि बर'बादायाव फिसारि आरो भेटेरिनारि लोगो नांनानै अमा हांसो आरो ना राननानै होदों। सराइबिल बियाबनि सिङाव थानाय बर'बादा कमिउनिटि नबलाङाव गासै 95 गावसुंथा आइजो हान्जाफोरनो भेटेरिनारि आरो फिसारि डिपार्टमेन्टआ दिनै हांसो फिसा, अमा फिसा आरो ना राननायजों लोगोसे मोनसे गावसुंथा हान्जानो 5,000 राङै राननानै होयो। मख'जाथावदि दिनैनि बे गावसुंथा हान्जाफोरनो हांसो, अमा आरो ना रानना होनाय हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि जोंनि रांखान्थि जौगानायनि थाखाय सराइबिल बियाबाव दिनै भेटेरिनारि आरो फिसारि डिपार्टमेन्टनि मावख'आरिफोरा बेफोरखौ राननानै होदों होनना फोरमायदों बिथां राजु नार्जारिया। बेनि अनगायैबो बिथाङा मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनैहाय जोंनि बड'लेण्ड गभर्नमेन्टनि श्री प्रमद बर' सार दैदेननाय आरो राकेश ब्रह्म दैदेननाय भेटेरिनारि डिपार्टमेन्ट आरो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय गासै 95था गावसुंथा हान्जाफोरनो आइजो गावसुंथा हान्जाफोरनो बाव अमा फिसिनायनि, ना फिसिनायनि, हांसो फिसिनायनि बाव मदद राननाय जादों। जोंनि सराइबिल समस्तिनि गासै 95था गावसुंथा हान्जा आइजो गावसुंथा हान्जाफोरनो बे मददखौ होनाय जादों। जोङो हांसो फिसा, अमा फिसा आरो ना फिसिनायनि आदार आरो ना फावना होनायजों लोगोसे बे गावसुंथा हान्जाफोरनो 5,000 रां होनायनि दिनै बेब'स्था खालामनाय जादों। दा जोंनि रांखान्थि जौगानायनि थाखाय जोंनि सराइबिल समस्तियाव दिनैहाय भेटेरिनारि आरो फिसारि डिपार्टमेन्टनि जे मावख'आरिफोर दङ बिथांमोना फैनानै बेखौ रानफैदों आरो जोंबो बेयाव थाफानो मोनदों जोंनि हान्जानिफ्राय। गथिखे बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। आं प्रमद बर' सारखौ खावलायदों, राकेश ब्रह्म सारखौ खावलायदों जाहाथे जोंनि 40था जे जोंनि समस्तिफोर दङ बिटिआरनि 40था समस्तियावबो बेफोर हाबाफारिखौ जाहाथे फारि फारियै लालांबाय थायो आरो आं फोथायो बिथांमोना बेखौ लालांबाय थागोन, जायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रांखान्थिया लासैनो जौगालांनो मोनसे सुजुग सुबिदा मोनो।